Ibu. So hello everyone, Kolumbai, welcome back to my YouTube channel with another videos. So everyone, so जों दिनै मोनसे मेजर टपिकखौ लानानै जों नोंथांमोनजों बेसिकली आं सावरायनो होननानै एलबि स्ट्रिमिंखौ होदों। So नोंथांमोना थाम्बनेलआव नुखादों आरो टाइटेलावबो नुखादों दिनै मानि सायाव सावरायनो सिगांबोदों बा नागिरदों। So जों बर' सुबुंफोरनि थाखाय गोबां माने जोंखौ खैसार जागासिनो दं बायदि मोनदों। स' मा खालामनो नङा होमबा ना? बर'निनो एसेबां गेदेर गेदेर लिडारफोर दङ, अब्लाबो दिनै बर'फ्रा बेफोरबायदि थासारि बा बेफोरबायदि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जाबोगासिनो दङ एबा जागासिनो दङ बे समावबो। स' नोंथांमोना बयबो मिथिखादों जे आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जागोन। GPCनि गनायथि गैयालासिनो लग'आव बाहायदोंमोन बर' रावखौ। स' लग'आव असमिया, इंराजि आरो हिन्दी रावफोरल' थासिगोन होननानै मेनसन खालामनानै होदों। स' जों निउस मिडियायाव नुगासिनो दङ। बे बाथ्राया थारैनो सैथो जानांगौ, जाखागोनबो अफकर्स। स' जोङो माखासे सान सिगांनिफ्रायनो जों नुगासिनो लाइक आर'नाइखौ बोखारबायमोन। जोंनि बर'नि आर'नाइखौबो आसाम एसेमब्लिनि सिंनिफ्राय बोखारनानै होदोंमोन। स' बेफोरबायदिनो दायो माने बर' रावखौ आसामनिफ्राय पुरा डिजल्भ खालामनाय बायदि जों नुहुरदों। GPCनि फुल फर्मआ जाहैबाय ग्रेट जेल पारमिशन क्रोमेटोग्राफी। स' बेफोरबायदिनो बिथांमोना गोबां खैसार खालामगासिनो दं आरोना। ओइ लाइटआबो So guys, बयबो कमेन्ट खालाम। लाइटआ एसे प्रब्लेम जागासिनो आंना कानेक्सना। लाइट हो गया, अभी तो फैन ऑफ ही हो गया। चला क्या प्रॉब्लम होते रहते हैं। स' एनिवे जों मेन टपिकआव फैनोसै। आंनाव कमेन्ट्सआ श' जायाखै, मानो श' जायाखै बेखौथ' आंबो मिथिला। स' दायो मोनसे निउस गोसारगासिनो दङ। स'
आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जागोन। JPC नि गनायथि गैयालासे लग'आव बाहायदोंमोन बर' रावखौ होननानै जों नुनो मोनदों। स' बेवहाय जों माखासे बुंनो गोनां खोथा दङ दै जों बर' सुबुं हिसाबै एज ए बर' पिपोल, एज ए बर' हिउमेन, एज ए फ्रम बर' कमिउनिटि। स' जोंहा बुंनो गोनां दङ। स' गोबां सुबुंफोरानो दिनैनि दिनाव रियेलाइज खालामदों जे मा बुंनो, नङा होमबा, बुंनो जेबो राव गैया। स' जोंनो बर'फ्रानो स' BTC आव हाग्रामा महिलारि सारखौ भट होनानै चिफ बानायबाय, नङा होमबा। नाथाय बिथांखियाव माबोरै बेफोर खामानिखौ मावगासिनो दं बेखौ जों अफकर्स बयबो सानदों। साना मा जानो, सानजागोन अफकर्स। नेट कानेक्सनाबो सानखागोन बयबो, नङा होमबा, अफकर्स। स' आंनि भइस कुवालिटिया माबायदि फैदों नोंथांमोना बिदि फोरमायहर। बेखौबो हाखांलासो आङो। मोनसे जाबा मोनसे जाया। साला